जिबनाव बयनिख्रुइ देरसिन गोरोन्थि होनोब्ला एक नाम्बाराव जाहैबाय मालायनि गोसथोनाय मालायनि एक्सखौ लाफैनायानो एक नाम्बार भुल। खालि दावरावल' खालामो, सन्देहआ बारा जायो, गेंग्रें गुंग्रें बिदि आरोखि। न'निफ्रायबो ओंखारनो हाया, बायदि रोखोम साननो बुङो, हाय हुल्ला खालामो। ओइ दावराव दावसि खालामग्रा, साहा लाबो गोख्रै। साहाया दै बुस्थु नामा लुसनलाबायनानै होफैनो एथ' हाखु दाखु? दौ सोरबा साहाखौ 20 मिनिट फुदुङो नामा? 20 मिनिट जाबाय आङो साहा नेनाया। 5 मिनिटावनो जायोना बेफोर लाल साहा बुस्थुआ। मा खालामबाय थायो? ना एक्सफोरखौसो आगोलनि गोसोथोनायफोरखौ गोसोखांबाय थायो नामा ओंखाम संग्रायाव हाबनानै? गावनाव 10 जन 20 जन एक्स गोनांखाय आंखौ होननो सान्स मोनदों नोङो। आंना बिदि 10 जन 20 जन एक्स दं होननानै बबेयाव सोरनिफ्राय माखौ नायनानै माखौ बुजिनानै होनलाबायखो नोङो जेनेबा? मा गैया बेलाय मा गैया होनबा मानो आंखौ जानला मोनला खोथा होनगासिनो दं नोंलाय? नोंनि रावफोरखौ आखलखौ नायगासिनो दं आङो। मोनसेबो फंसेबो राव गोदै गैया, खाब्रां माबा मैथा बालथां साइस मानसि नोंलाय। आंनि रावालाय मैथा जाखागोन ना। गावहा हाबा लानायनि सिगां ओरै 10 जन 20 जन सिख्लाफोरनि राव गोदै गोदै खोनाबोबाय नालाय। आंनाव बिदि गोसोथोनाय होननाय बुस्थुआनो गैयामोनलै सेंग्रा समाव, मिथिबाय? आं ओरैनो जंखायलाबायनोल'मोन, मिथिबाय? आंखौ आरो सिख्लाफ्राबो फसायामोन, मिथिबाय? नोंखौल' गोसोथोदों, नोंखौ लानाय जाबाय आरोखि। आङो नोंखौ हाबा लानायनि सिगां मिथिखागौमोन 3-4 साबासो बयफ्रेन्ड दंखायोमोन होननानै। दा बेनो आंना एक नाम्बार भुल जाबाय। जीबन नष्ट चन्द्र। हाब आदा आरो बाजै नोंसोरलाय मा गरमल'ब्रा? बिथोरफ्रावसो माबा-माबि घटनाफोर दंसोगारो नामा? नै नों दा मोजां आंखौ माबा माबि खोथा होनलाबाय थायो। माबा एक्स गोनांखा माबा गोसोथोनाय गोनांखानो आंखौ लानानै लस जाबायनो मालाय। टौस मा घटनालै बियो? बिदिब्लालाय नोंसाजों लालायनो नाङामोन ना? गुबुनखौ लालाय जायोमोन ना? घटनायाथ' एसे गिदिरानो बाबु, मा बुंनो। थांनाय बोसोरनि बे दुर्गा फुजायाव जों सानैजों बे गसाइगावनि मेलायाव बोरैबा लोगो मोनसनलायनानै नाम्बार लानानै गोसोथोलायनाय जादों। माने आंहाबो गोसोथोनाय दंखायोमोन आरो बेहाबो 2-3 माने गोसोथोलायनाय दंखायोमोन आरोखि। दा हथात फसायलायनानै लालायबाय, सोङा हसिया बुजिया सोमजिया। दा बेबो सन्देह आंबो सन्देह। दा बिदि लालायनायानो जोंना भारा आरोखि। दा ना गारनानै गोदान लाफिनजायो ना माफिनजायो जाबाय। हाब नोंसोर सानैजों सामफ्रामबो दावराव जालायबाय थायोबा आरो फिसाखौनो मोनाखैब्ला सानैबो गोजोनलायनाय गैयाबा गारलायनानै सानैबो गोदान लालायदोलै। आंथ' जायो बिदिब्लाबो बिसो मानिया। बे गारलाय लालाया थिं गोजामखौ बोखारनानै थिं गोदानखौ दोफिननाय बायदि जायो नामा बियो? बुरबकफोर। होनबालाय माथो सामफ्रामबो दावराव जाबाय थायो नोंसोरलाय? उसुबिदानो मालायफ्रा खोनाहैजोबो ना? नै नों देस दावराव खालामो, बोरै फैफ्लांखाङो खासेवसेवनो साइस गैया बायस गैया। मा खासेवसेव बेलाय? मा खासेवसेव? रायजो जानायाव साइस नांलायगौ नामा? मालाय हनै गोसोमजों गुफुरजों लालायदों, साइसजों मोजांजों लालायदों। नों मा कमप्लेनावनो कमप्लेनलै हिनजाव? जिग्रोद फाग्रोद राव बाहायनायानो जोबा। वाट खासेवसेव? वाट खासेवसेव? वाट खासेवसेव? नों होननायाबो थिगलै खोथाया, बांद्राय गाज्रि नङा। एसे साननायनो सां बुस्थुखौ। साना हसिया गरम लाबोबायब्रा नोङो। एसे थावा जायोमोन ना नोङो? जाम्बा। माथो खालामबावनो, एसे मानसिया आंखौ ब्लेकमेल खालामनाय बायदिसो खालामनानैसो थगायनानै आं लानांनाय बायदि जादोंब्रा। खोथाखौ खोन्थाजोबला आङो। बा आयु बिदिसो जादों। ओंखायनो हिनजाव सिख्ला गोसथोयोब्ला मोजाङै इनभेस्टिगेसन खालामनानै गोसथो। जेन' आं बायदि जाम्ब्र'आ फंबाय। बे सिख्लाया आंखौ सोरजों गोसथोलायदों, सोरजों मा रिलेसन दं, मोजाङै आबिस्कार खालामनानै मोजाङै इनभेस्टिगेसन खालामनानैसो गोसथो। नङाब्ला आं जेरै गुलमाल दावराव दावसि जानानै सान्थि गैयै जिबन जादों, नोंबो जानायनि चान्स दं। आं नों बायदि एथ' जाम्बा नङालै।
बे हिन्जावखौ आं फैजेननायावनो मिन्थिखादोंमोन मा जातनि हिन्जाव। नै माथो मानसिखौलाय आंनिफ्राय अनेक जाम्बासिनसो सानदोंमोन आं। माथो आंनि एडभान्ससिनलाय बियो सालाकथार। जानाय नङालै थांफ्लानांसिगोन आं बहाबा। थाथ' दखानाव एसे खामानि दं आंहा। जामब्रनाय मोनदों बे साला जाम्बाया। खस्थ' आरो मस्थ' गरमा गरमनि लाग्रा नोंसोरो। बे सिख्लाया हाबा जाहैखाबाय, बेखौ टेनसन खालामनाय मा लाब मोनबाव नोंलाय? नोंसोर जेबो मिन्थिनाय नङा। गोसथोनायनि दुखुनि गाजोला जायनि बिखायाव हाबो बिसोरसो मिथियो। बिखायावलाय मा फाग्लानि गाजोल हाबलाबायनांगौ जाखो? आं जिबनाव सासेल' हिन्जाव गोसथोदोंमोन। बे हिन्जावानो जुदि आंखौ गारनानै थांबायब्ला आं बोरै दुखु जाया जानो? होनबाबोलै नोंना बेखौ दुखु जाना मोनफिनबावो नामा? दुखु जानानै मोनफिनला बेखौ आंबो मिथिगौ। नाथाय दुखुआ आंनि थैयाव हाबनानै थाबायब्ला आं मा खालामनो? दुखुआ नोंनि थैयाव हाबना थाबायब्ला हस्पिटालाव थांदो, थैखौ स' बख'हैजादो, होमबानो दुखुआ स' थांफाबाय। दैद मा एडभाइसलै बियो बाफ'? थै बख'जानाय मानि आं थैनाय। होमबा नों आंखौ थैजानोसो लुबैबाय नामा? फाग्ला फाग्लानो। औ दुखुआ थैयावनो हाबबायब्ला मा बेबस्था बेखौनो खालायाबालाय। गोदाव सोराव बोरै सौग्रावखो आं बे हौवाजों? बोरै हमनानै हरखो आंखौ? जाथारनो गोसो गैयामोन आङो बे हौवाखौ। जिबनानो बरबाद जाबाय आंहा बे हौवाखौ लानानै। दाबो दैमालुआ लाफिनो होनोबा लाथारगोनहाय आङो। बेखौ गारनानै साइस गैया बायस गैयानो। नै जाम्बा नोंनि एक्सआ मा? न'आव आलासि जानो फैदोंदां। समायना माला फैया? आं दासो फैदों। नोंसोरलाय माथो नेबाय थाखो बावलाय? नै ओरै फैथ'साय। बाव दसे जिरायफैथ'। ओइ आसोल नों साइडआव थांथ'। ओमफ्राय खोथा गैया बाथ्रा गैया आंखौ गारनानै गुबुनजों थांखो नों मानो? मा बुंबावनो दैमालु, आङो ओरैनो फुजायाव खेबसेल' लोगो हमदोंमोन बेखौ। बेयावनो फुजा जानायाव सेंग्राफ्रा आंखौहाय हमनानै हरफादों। मानो लिंहराखै नोंलाय? बिदि जानायावलाय खबर गैया दबर गैया। आं नोंनो बोरै खोन्थाहरनो हानो दे बिदि जानायखौलाय लासिं सिंनो। आं नोंखौ दासिमबो गोसोखाङो। नोंनि दुखुआ आंनाव दाबो खाराखै। आं नोंखौ दाबो लाफिननो गोसो। आं नोंखौ माला लोगो मोनगोन बेखौसो सानबाय दंमोन। आं नोंखौ दाबो लाफिननो गोसो। जुदि नों मुगैया मुजुआ आंखौ लाफिनोब्ला आं नोंखौ दाबो लाफिनो। मानसिखौ जै सोरबा हौवाजों नुबाय बुसिनानै जोसिनानै बे हौवाजों लाहोबोनांगौ। अके। बैथालि हिन्जाव, बेयावसो फाथो सोमफैदों नोङो। बाजै आं नोंखौ बिदि सानाखैमोन। एक नाम्बार गाज्रिया नोंनो। दिनै आंनि मेगनजोंनो नुबाय। बिखायनो हो आंजों गोजोननाय गैयैखायनो एक्सखौ गोसोखाङै गोसोखाङै आंजों दावराव जाबाय थायोमोन ना नोङो हो रांखिनि हिन्जाव। बाजै नों बेखौनो लादो। आं आदानो हिन्जाव गोदान नागिरना होनोसै आरो जोंनि न'आव दाफैफिनसै नोङो बेखौनो लादो। आं नोंखौ न'निफ्राय ओंखारब्लानो उन उन फल' खालामनानै फैनाय मानसि। आनजाद नायनो बहा थांमारो, सोरजों लोगो लाफैमारो, बहा मा खालामहैयो। दिनै आंनि मेगन गोथांजों नुबाय नोंनि आखलखौ। ओंखायनो आंनि न'आव नोङो दावराव खालामबाय थायोमोन। दिनैनिफ्राय नमस्कार, आंबो जाला बेखार। लानोसै आंबो गोदान हिन्जावनि सरखार। नांला आंनोबो नों बायदि खासेव खुरिया बारिया मानसिखौ। थांदो। दे बिदिब्लालाय गाखोदो फंबाय। मोनगबाय आंबो जिबनाव आरोखि सासे। आरो दा सासे नागिरना होबावदो आरोखि फंबाय। एबारनिखौ एसे मोजाङै नायनानै हो। नों नायनानै होनांगौ। आं नायनानै लानाया बिदिनो जायो।
बाय लादोलै भाइ थिगैनो दं दाबो आरो जोंनि न'आव दा थांफिनगासै नोङो